स' पावार दंमारोना गैमारा ESP DSP खौलायनो होखारनो हायोमोननो आखाइनि मुथियावनो दंमोनलायनो स' दा माबायदि स' बिराद गिदिर गिदिर लेक्सार मारियोमोन स' सोर मारियोमोन डाइरेक्ट नामखौ थांखिया स' गासैबो मिथिगोन स' ESP DC गासैबो आखाइनि मुथियावनो दंमोननो स' दा एफा गिदिर पावारा जुदि दंमारथारोब्ला जोंनि आबसुआ मानो एफा दरना होनो गोनां जाखो दा हमना ला मास मोननै गाहाम जाबाय दा दरना होयैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंखौनो दासिमबो होखारनो हानाय पावारानो गैया स' फाग्लानिसो पावारानो दंमारोना गैमारा स' नैबे लासिं सिङा खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखायनो मोनसे लासिं सिं जाना फैदों खिन्थु सात्र घन्टा आबसुखौ असनमान खालामनाय जादों आरोखि नैबे खैबार हांगार स्ट्रेट खालामनो अमुल्य खालामनाय जादों जोंनि आबसुखौ आरो स' एफा जुदि पावार दंमोनबा बर'नि नेतागिरिफ्रा एसे साननो गोनां जाबायमोन आरोखि स' बारे बारे होफ्लेबाय थानाया स' खनबैसो जाखो दासिम लाइस्राम लादुनि बिरुद्धे दरना हांगार स्ट्रेट होनाया जोंना आबसुआ स' लाजिनो गोनां स' पावार दंमारोना गैमारा ESP DSP खौलायनो होखारनो हायोमोननो आखाइनि मुथियावनो दंमोनलायनो स' दा माबायदि दा सासे भाइस चेन्सेलर इउनिभार्सिटिनि सासे लाइस्राम लादु सिंखौनो दासिमबो होखारनो हानाय पावार गैया नै दासिमबो मास मोननैसो जाबाय लाइस्राम लादुनि बिरुद्धे स' मा जागोन जोंनि बर' हारिया दासिमबो खौसेथि गैया स' दा गिदिर गोलावफ्रा दासिमबो खोनायाखै ना नुफेराखै नामा नैबे धरना होनायफोरखौ निउसाव आपडेट सानफ्रामबो गले गले नैबायदि धरना होनायफोरखौ स' थाबैनो लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौ इउनिभार्सिटिनिफ्राय स' गोदान गायसननांगौ नैखौ बुंदों आङो स' जोंना जग्ल' जथ' बुंनायखौबो नोंसोर गाज्रि दासान खिन्थु जोङो डाइरेक्ट फेस टु फेस जोङो डाइरेक्टखौसो बुंखायो खिन्थु जों डाइरेक्ट रियेल टु रियेल जों फेस टु फेस डाइरेक्ट बुंखायो जोङो स' पावार दंमारोमोन गैमारा नैबेखौसो आंनो दा नांगौ स' लाइस्राम लादु सिंमोन बायदिखौ दासिमबो होखारनो हायाखै जोंनि UPPL सरकारा स' सरकार थानाय समावनो नोंसोरो नैबायदि गुदु गुदाबा जोंनि बर' हारिनि मोनसे सिनस्रि आबसु सात्र घन्टाखौ बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनखौ नोंसोरो मा खमजुरि सादों नामा स' बायसान्सआव बारा जायोबा धरना होसे होनानैबो जोङो बेलेग थांखि लानाय जागोन खिन्थु नैबे हले बुंखादों ज' सिगाङावनो गिदिर गोलावफ्रा थाबैनो नैबे लाइस्राम लादु सिं ना फादु सिं नैबेखौ थाबैनो बोखारनांगौ जाहाथे नैखौ आङो डाइरेक्ट थांखि दा बुंदों आरोखि स' दुखु नाङो बर'नि गिदिर गोलावफ्रा स' दासिमबो जायगाफोरखौनो फोसाबनो हायाबालाय मानो बेलाय गिदिर गोलाव जानायलाय मा लाब जग्ल' जथ' इउटुबार होननानै दासान खिन्थु जोङो डाइरेक्ट बुंखादों खिन्थु आङो बुंनाय बाथ्राफोरखौ नोंसोरो सोरबा खिन्थु नंखायबो साननो हागौ खिन्थु आं डाइरेक्ट बुंदों अबेथो एफा गिदिर पावार थानायालाय आखाइनि मुथियाव दंनो SP DSP SDC अबेनि कर्ट कासारा अबेथो अबे आलु बेनो जाबाय बेनो पावार गोनाङा जाबाय बिटिआर सालायनाया बेनो जाबाय मा जाखो अबेथो दुगानो रायजोफोरनि सिगाङाव बै फबुखिना आलबाल बुखिनानै दुगा लेक्सार मारिनानै जेबो लाब गैयालै रायजोनि जेंनाखौ मोनसे समाधान खालामना होनायाबा जेबो घन्टानिबो लाब गैया ओरैनो गिदिर लेक्सार मारिनानै ओरैनो ओरैनो बखिनानै निउसाव ओरैनो नुजाबाय थानानै आं गिदिर मानसि आं स्पिकार होदों होननानै जेबो घन्टा लाब गैया आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो खिन्थु मोनसे खैफोदनि समाव आरो जातिनि अलखदनि समाव दा जोंनि जायगायावनो जोंनि बड'लेण्डनि जोंनि बिटिआर जोंनि हायावनो फैनानै ओरैबायदि दुगा टारगेट खालामदों नाय बै लाइस्राम लादुसिं ना फादुसिंमोन बायदिया स' बा दुगा बर'खौनो दुगा बर'नि बिटिआरनि सिङाव थाफैनानै बिटिआरावनो बर'नि हायावनो साख्रि मावनानै जब मावनानै ओरैबायदि दुगा स' बिसोरखौ मा खालामनांगौ जोङो दा ओरैबायदि दुगा नाय स' सरकारा गोख्रों नोजोर होनाया गोनांथि नाय बेफोरबायदि लम्पटनि सायाव स' थाबैनो होखारनांगौ प्रमद बर' सारखौ मोनसे रिकुवेस्ट खालामदों जोंनि UPPL सरकारा थाबैनो जेन लाइस्राम लादुसिं ना फादुसिं नैबेखौ होखारो नैबेखौ आङो खर' गंग्लाय बुंनाय थाबाय पाब्लिकनि गेजेराव नों BPF नों UPPL नों कंग्रेस नों BJP बुंनानै जेबो लाब गैयालै जातिनि हारिनि मोनसे जेंनाखौ सुस्रांना होनो हायाबा खिन्थु आं डाइरेक्ट बुङो आरोना नैबायदि UPPL नों BPF नों UPPL होननानै जेबो लाब गैया खिन्थु जातिनि जाय खामानि मोजां मावलांनो हागोन जिखुनु सरकारानो फैयाथों मानो नैबेखौसो जोङो गनायना लागोन रायजोआ नैखौ डाइरेक्ट बुंगोन आरो
स' BPF-आनो जा EPPL-आनो जा जाय मोजां खामानि मावलांनो हागोन नैबे गुन गोनां नाम थालांगोन आरोखि स' नैबेखौ गोख्रों नोजोर होनाया गोनांथि स' लाइस्राम लाजु सिंखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ नङाबा बयकट खालामनांगौ स' गोदान गायसननांगौ स' नायलांबाय थादो आबसुआ जोंना माबायदि धरना होदों दुखु खस्थ'नि गेजेरजों सामफ्रामबो ओंखारबाय थादों स' आबसुआ मोनसे सनमान गैला नामा सनमान गैयै हिसाबै माबा मोनसे पावार गैयै हिसाबै नोंथांमोना मा सानदों नामा नोंसोरो एफा धरना होग्लिबाय थानो बे सासे मानसिनि थाखाय स' सरकारा गोख्रों नोजोर होनांगौ थाबैनो नैबे लाइस्राम लाजु सिंनि सायाव Lalu Singh Kafet, Lalu Singh go back, Kafet Lalu Singh Chem, Kafet Lalu Singh Chem. We want justice, we want justice, no justice, no rest. जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखार जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ रैखा खालाम जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखार फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालाम जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखार फरायसानि इयुनखौ रैखा खालाम जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखार लादु सिंखौ बोखाराबा जों जिराया लादु सिंखौ जेलावसो सोआब्ला जों जिराया लादु सिंखौ बोखाराब्ला जों जिराया जाख्लबग्रा लादु सिंखौ बोखाराब्ला जों जिराया लादु सिं जाख्लबग्रा लादु सिं थैसुला लादु सिं थैसुला लादु सिं जाख्लबग्रा लादु सिं जाख्लबग्रा लादु सिं लाजिगैयै लादु सिं लाजिगैयै आखल मैना लादु सिं गो बेक आखल मैना लादु सिं मुर्दाबाद आखल मैना लादु सिं मुर्दाबाद लादु सिं chem लादु सिं गो बेक लादु सिं गो बेक एक्सपार्ट कमिटि खामनाय एक्सपार्ट कमिटि मेम्बार्स मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद SKD मुर्दाबाद SKD मुर्दाबाद मीर कांडी चौधरी मुर्दाबाद मीर कांडी चौधरी खामनाय मीर कांडी चौधरी दादागिरि चलिब गवर्नर दादागिरि चलिब गवर्नर दादागिरि चलिब गवर्नर खामनाय We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Expert committee go back. जोंनि दख'नानि गासै बिबाननि बिथांमोना नैबे साहा फारसे फरायसालियाव बारनांगौ फरायसाफोरा जोंहा गासैबो नैबे फरायसाफोरनि जिरायनांगौ नैबे खोला फारसेथिं गासिबो जाहाथे